Good morning guys, नै गोदान फैलायबाय हाल जांख्रा उथिनायनि माइ गायखांनायनि फैसा जों बायनो थाखाय गोदान कालारनि जि लाबोदों जोमग्रा गानग्राफोरनि थाखाय। बेनो जाबाय माथाजों माथा इन्दिनि फालि पाटनि आनारकलि नै बायदि कालार दङ नैयाव दंजोबो। नायनांदो जाबाय लफाय जाबाय जेसि ब्लाउस बाजाराव फैदो बाजार माल फाननो बेबो माल फाननो फैदो बाजाराव दख'ना जि नोंगोना मा फाननो रोङा